हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनालि आसाम पुलिस भेकेन्सि ओंखारसिगोन 6000 एन्ड आदार्स फैबाय थागोन गोबां फैगोन आसाम पुलिसाव बिनि थाखायनो नोंथांमोना मा डकुमेन्ट्स जगार खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना जायफ्रा गोदान केन्डिडेट बयबो मिथिना थाखायो एन्ड जायफ्रा सिनियर नोंथांमोना मिथिखायो अब्लाबो नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थागोन एन्ड एसएससि एन्ड इन्डियान आर्मि दा लोगोफोर इन्डियान आर्मिया जानुवारियाव जानायनि चान्स दङ दासिम जेबो अफिसियेलि आपडेट गैया गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन इन्डियान आर्मि नाथाय गैथ'वा एन्ड टिए आर्मि जागोन लोगोफोर आसामाव जागोन टिए आर्मिया आपार आसाम तेजपुर साइडआव जागोन नोंथांमोना रेडि जादो गासै 100 प्लास दङ बिनिफ्राय जिडिआव 83 पस्ट दङ दा लोगोफोर गोबाव खालामना जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै डकुमेन्ट्सखौ रेडि खालामो एन्ड नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो मानोना गोबां गोदान केन्डिडेट फैगासिनो दङ लोगोफोर गोबां आसाम पुलिसाव एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ गोदानै फैनाय भेकेन्सियाव जायफोरा 10 पास जादों एन्ड एचएस पास जादों दा फाइनालि जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन बेयावनो नोंथांमोना मोनगोन दा बावैनो मोनथारसिगोन मानोना बुंखादोंमोन नेक्स्ट उइकआव ओंखारगोन होननानै अफिसियेल नटिफिकेसन अब्ला लोगोफोर डिसेम्बर 1 जाबाय दिनै दा बे सप्तायाव ओंखारनायनि चान्स दङ एबा दाहायबो ओंखारनो हागौ भिडिअ खालामखांनायनि उनाव स' नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होगोन दा लोगोफोर बाथ्राया जाबाय कन्टेन्टआ जाय नोंथांमोना आपकामिं केन्डिडेट एबा गोदान केन्डिडेट गोबाङा मिथिया आरो जायफ्रा खारबाय थाखाय आसाम पुलिसाव नोंथांमोनाथ' मिथिखायो मा डकुमेन्ट्स नायनाय जायो दा बेखायनो बे कन्टेन्टआ जाबाय जायफ्रा गोदान केन्डिडेट नोंथांमोननि थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ थ' नोंथांमोना रेडि जाना थादो आरो एप्लाइ खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना रानिं खालामनो हासिगोन एबा नोंथांमोना रिनिखौ होनो हासिगोन दा बिदिब्ला गोबाव खालामला जों थांसै माखासे डकुमेन्ट्स नायनोसै मा नांगौ दा फाइनालि जों फैबाय अफिसियेल नटिफिकेसन सिगांनिखौ लाना फैबाय गासिबो गोरोबखायो दा नोंथांमोना पासपोर्ट साइज फट'ग्राफाव मा नांगौ बेयाव नायदो दा बेयाव बिदों मोजां क्वालिटि गुड क्वालिटि बिनाय जादों जायनि थाखाय नोंथांमोना फट' ब्लार होयोब्ला थ' नोंथांमोना एडमिट मोननाय जाया इसु खालामजाया एबा डाइरेक्ट रिजेक्ट खालामनाय जायो दा बेखायनो मोनसे नटिफिकेसन ओंखारगोन बेयाव बुंदों लोगोफोर 3 नाम्बाराव फट'ग्राफा नोंथांमोना आफ्टार जानुवारि 2018 थ' नोंथांमोना नुनो मोनदों आफ्टार 1 जानुवारि 2018 माने जानुवारि उननिफ्राय खेबनाय जानांगौ होनना बुंदोंमोन 2018 बै समनि एप्लाइमोन बियो आरो जेब्ला गोदान एप्लाइ ओंखारगोन नोंथांमोना 2021 एबा 20 ओंखारगोन आफ्टार नभेम्बर होननाय एबा डिसेम्बर होननाय अब्ला नोंथांमोना लेटेस्ट फट'ग्राफ होनांगोन एप्लाइ खालामनायाव अब्लासो एक्सेप्ट जागोन बिनिफ्राय नाम्बार 4आव बुंदों नोंथांमोननि फेसआ 50% नोंथांमोना मोजां नुनाय जानांगोन माने नोंनि फट'आ गेजेराव थानाय जानांगोन आरो बे फट'आव नोङो जेब्लायबो माने खानाय खोबथेनाय एबा मोखां खोबथेनाय एबा जायखिजाया नोंथांमोना माबा मोनसे होथेनाय फेसआव जेब्लाबो बिदि दाला जेरै फट' नोंथांमोना क्लियार जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना ससमा गाननाय जानाङा अब्ला नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा थ' बेखौनो क्लियार होदों नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजाङै फट'ग्राफ लायो एन्ड नोंथांमोना साबमिट खालामो स' बे क्लियार जाबाय फट'ग्राफनि सायाव बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय समावबो माखासे किबिनि खोथा थायो जाय समाव जोङो एसएससि एप्लाइ खालामदोंमोन खायसेनि फट'आ ब्लार जादोंमोन जायनि थाखाय जोङो पिक्सेलखौ जों मिलायहोनो हायाखैमोन बेनिखायबो रिजेक्ट जादोंमोन थ' बेखौनो बेयाव लिरनाय दङ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन थ' बिनिफ्राय नोंथांमोना फट'नि हाइटखौ मोजां मिलायनांगोन आरो लोगोसे साइजआ मोजां मिलायनांगोन बेखौ नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामगोन बेखौ प्रपारलि नायनानै थ' साबमिट खालामबानो जाबाय बिनिफ्राय डकुमेन्ट्सखौ मा नांगौ जों नायनोसै दानिया मेन इम्परटेन्टआ जाबाय डकुमेन्ट्सआवनो जों थाबथायो आरो जायनि थाखाय जोंहा रिजेक्ट जायो दा बिदिब्ला मा नांगौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव आपल'ड खालामनांगौआ बेखौ नायदो दा बेनिफ्राय फैबाय जों माखासे डकुमेन्ट्सनि सायाव इम्परटेन्टआ बेनो एचएसएलसि सार्टिफिकेट एबा 10 पासनि सार्टिफिकेट नांथारगौ एज ग्रुपनि थाखाय बेखौ लाथारनांगोन होथारनांगोन आपल'ड खालामथारनांगोन सेकेन्डआव कास्ट सार्टिफिकेट एबा एसटि नोंथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट मोनो बेखौ होथारनांगौ एन्ड 3, 4, 5, 6 बे दङब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां दा फ्रेश केन्डिडेटनि थाखाय बेखौ नाङा थ' नोंथांमोना टेनसन लानाङा गैयाब्लाबो आरो जायफ्रा दङ मोजांनि खोथा थ' नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोननाय जायो दा बेखौ दोनथ'नानै दानिया जों थांसै डकुमेन्ट्स मा नायनाय जागोन जेब्ला नोंथांमोना रानिं खालामगोन बेखौ हले नोंथांमोना लांफाथारनांगोन जुदि लांफायाबा नोंथांमोननिया रिजेक्ट जागोन एबा रानिं खालामनो हानाय नङा दा बिदिब्ला नायनोसै फैदो मा लांफाथारनांगौ थ' दानिया नांगौ डकुमेन्ट्सआ जाबाय नोंथांमोननि गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन एन्ड एचएसएलसिनिफ्राय लानानै एचएस लेभेलसिम मा क्वालिफिकेसन सार्टिफिकेट दङ गासैखौबो लांफाजोबनांगौ आरो बेनिफ्राय एक्सट्रा होनाय लोगो जेरै आईटीआई डिप्ल'मा बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट बेखौ लांफानांगोन आरो लोगोसे स्पर्ट्स
तो जायखिजाया स्पर्ट्स सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना लांफाजोब बेनिफ्राय जि नाम्बाराव बुंदों एनसिसि दङब्ला नोंथांमोना लांफानो हागोन बेफोरखौ नोंथांमोना साबमिट खालामनो हायोब्ला नोंथांमोना मा मोनगोन एक्सट्रा नाम्बार मोननाय जायो दा बै समाव एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना साबमिट खालामनो हायाब्लाबो जेब्ला रानिं जागोन पिएचडि समाव नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ होनो हागोन अब्ला नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जायो दा बे एक्सट्रा मार्कआ एड जायो जेब्लानोखि फाइनाल सिलेक्सन जागोन नोंथांमोननिखौ प्लास खालामनानै नोंथांमोननि काट अफ ओंखारगोन आरो नोंनि साख्रिया जाना फैगोन दा बेनिसिम लोगोफोर जाय नोंथांमोना गोदान केन्डिडेट थ' खायसे मिथिया बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिबाय मा नांगौ क्वालिफिकेसन सार्टिफिकेट गासैखौबो नोंथांमोना जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड नांगोन बेनिफ्राय गांनै फट' कपिस लांफानांगोन बेजों लोगोसे नोंथांमोननि ट्राइबेल सार्टिफिकेट एबा एसटिपि सार्टिफिकेट थ' नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट जायखौ मिथियो बेखौ लांफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जायफोरा ट्रेनिं लाखानाय हमगार्डफोर दङ थ' मोजां बाथ्रा नोंथांमोननि थाखाय मोजाङै चान्स दङ बेखौ लांफाबानो जाबाय दा बेनिसिम लोगोफोर माखासे नटिफिकेसना जेब्ला नोंथांमोना गोदान अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला नोंथांमोना आरोबाव बेबायदि नटिसखौ मोनगोन सेम जागोन नाथाय माखासे क्राइटेरियाल' चेन्ज जायो दा सेलेक्सन प्रसेस होनाय लोगो लोगो बेनो नोंथांमोना जेब्ला रानिं खालामनो थांगोन अब्ला फार्स्टआवनो नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेसन खालामगोन आरो गासैबो अके जायोब्ला गासैखौबो मोजां मोनजोबोब्ला नोंथांमोनखौ रानिं खालामनो होगोन आरो रानिं पास जायोब्ला नोंथांमोननि काट अफ ओंखारगोन आरो काट अफ मथे नोंथांमोननि एग्जामा सोलिगोन आरो एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना एपइन्टमेन्ट मोननाय जासिगोन दा बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे अफिसियेल नटिफिकेसन सिगांनि नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जानांगौ बेनिफ्राय रानिं खालामनायनि टाइमा नोंथांमोना मिथिगोन उनाव जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन कामन पस्टआव बेसेबां रानिं खालाममारनांगोन दा बैसोआ बेसेबां जामारगोन नोंथांमोना बेखौ मिथिगोन